दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर मावथांखि जायखौ इंराजि बुंदों बड'फ मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बर'आव बड'फा गोजोरथि आरो सोलायनाय मावथांखि आरो बे मावथांखिखौ बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनिफ्राय जोङो जागायजेननानै 2023 मायथाइसिम देग्लाय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जों देग्लाय मोननै जनाव होनाय जादों। मोनसेया जाहैबाय बाक्सा जिल्लानि मुसलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव आरो मोनसे जना जाहैबाय जोंनिया बिश्वनाथ जिल्लानि नौदुवार सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। गासै जोंनि जिल्ला आफादफ्रा मोन 18 जिल्ला आफादफ्रा बेयाव बाहागो लादों आरो जोङो नोंथांमोननो मिथिहोनानै जों गोजोननाय मोनदों। गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे मोनसे जोंनि जि मावथांखि बेखौ बिथा खालामनानैनो गिबि खेबनि थाखाय जोङो 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि थाखायबो जोङो देग्लाय जोलुर बादायलायनायखौ जोङो जागायनाय जादों आरो बेवहाय मोनद' जिल्ला आफादा बेवहाय बाहागो लादों आरो बेनिनो दिनै जों दायो मुसलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव दङ आरो बेवहाय दिनै सेमिफाइनेला क'क्राझार जिल्ला आरो गुवाहाटी मेट्र' जिल्लानि गेजेराव जाबाय थादों आरो जोङो दाबो एसे आगोलाव क'क्राझार जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरनि सेमिफाइनेला जालांबाय आरो बेवहाय क'क्राझार जिल्लाया देरहानानै बिथांमोना फैगौ 19 अक्ट'बराव बे एखे मुसलपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो जोंनि जोबथा बादायलायनाय जागोन। बेवहाय बिथांमोना जोबथा बादायलायनायाव गेलेनो थाखाय खाबु मोनदों आरो जों सानो बेबायदि बादायलायनायनि गेजेरजों जोंनि गामि गफायाव जिखिनि जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोर दङ जायफोरा गेलेनायखौ बिथांमोना मोजां मोनो आरो बे बिथांमोननि जि टेलेन्ट दङ इनार टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे प्लेटफर्म होनानै बिथांमोननि टेलेन्टखौ जोङो मोनसे बाहेरायाव लाबोनानै मोनसे प्लेटफर्म होनानै बिथांमोनखौ नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जों रिप्रेजेन्ट खालामनायनि जों मोनसे थांखिखौ लानाय जादों आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानायनि आरो बिथांनि आद्रा सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङाव मोनसे मिशन लानानै जोङो 2022 मायथाइनिफ्राय जोङो होबोबाय थानाय जादों। आसा थियो जोङो फैबाय थानाय समफोराव जोंनि उन्दै उन्दै जायफोर गेलेग्रा उन्दै उन्दै सेंग्राफोर दङ सिख्लाफोर दं बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे मावथांखि लादों बे मावथांखिनि गेजेरजोंनो बिथांमोना गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि आथिङाव गसंनायनि गेजेरजों बर' हारिखौबो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव सिनायथि होगोन जिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो आरो जों सानो गेलेनायनि गेजेरजोंनो आथिखालाव जि माने गाज्रि आबहावा जायफोर उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स लानाय जुवा गेलेनाय बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ जोङो फोजोबनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा सानो आरो जों सानो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथिया फैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासैबो बिथिंखौ जोङो सरजाबनानै 13 बोसोर बैसोसिमनि जि हौवासा हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जों लानाय जादों आरो आं सानो गासै रायजो राजाया जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर मावथांखिखौ जाफुंनायाव मदद होयोब्ला जों सानो फैबाय थानाय समफोराव जि थांखि आरो नोजोरखौ लानाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों जोङो जाफुंसारगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। जायनाया जोंहा 19 अक्ट'बराव जानो गोनांमोन नाथाय माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय जों बेखौ 19 अक्ट'बराव बाक्सा जिल्लानि मुसलपुर गोजौआरि गेजेरारि फरायसालि अर्थात जों दायो जेराव दङ बेवहाय जों बादायहैनाय जागोन आरो जोंहा हिन्जावसा आरो हौवासा मोननैबो दोलोनि जि जोबथा बादायलायनायखौ बे एखे फिल्डआवनो जोङो बादायहैगोन। ओंखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि जे खुदियाफोरनि जि सिमां बिथांमोनखौ जों इयुनाव जि राफोद जोङो सुबुं सम्पद बानायनो नागिरदों बेवहाय नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय।